नै जाबाय आयै जि मोजां ग्लब ग्लब ओमफ्राय इथिंजाय दङ नै अमा बेदर मैयानि मैयानावखाय माबायसा जंखादफाद खाथिफोरावनो माबायोदां हासुबायदां कुछ भी ओमफ्राय खुमब्रा नारिखल पानी सावना जालाय बिमा फिसाजो बिखुनजो खांख्राइदों खुमब्रादों मोजाङै ओमफ्राय इथिं दङ खांख्राइ सोर संगोन आं संगोन Hello everyone, welcome back to my channel. Good morning. चलो आज के वीडियो को शुरू करते हैं. नहीं. सामो. सोर संगोन आं संगोन. साम'खौ. ओइ लाय हनै नुहुरलायदों नै. जे मोजाङै ओमफ्राय इथिं दङ खांख्राइ दानना दोनखाबाय बिखुनजो फैदों आरो बिखुनजोआसो दानना दोननो नै ओइ सुखौ फैलाय हेलाय इयाव बनायगोन अराव बनायगोन दिनै अराव खांख्राइदों खुमब्रादों जि गोथाव जाखादो दिनैसो अराव संनाय नुगोन बिनिखौ सानसेबो नुवाखैदां अराव संनाय बिनिखौ ना नुवाखैना दिनै नायलांबाय थादो आरो अराव संनायखौ माबायसा सङो माबायसा गोलोमो माबायसा मायो नायबानो जाबाय आरो मा मैगं संगोन सबायदों साम'दों दे इथिं खोन्थिना हरलाय बेथिंजाय हनै लरहा सोलाय सोल' संगोन आरो इसोरो सानैदों बिमा फिसाजो बिखुनजो जान हरबाय दै हरना होसिगोन आरो इखो दायो दे एवख्रबग्रोना लानोसै संख्रि होना एवख्रबग्रोना लानोसै हरना होबाय नै साम'खौ दायो लरहायाव संख्रि हरना होसिगोन दायो नै एक साइडल'सो जालाबाय थानाय जादों केमेरायाबो होमबाबो गैया जेरावबो जागा गैखाया नै इथिंबो टेबोल दंजोबखायो दे होदो संख्रि सोरा मादि सङो साम'खौ सोरा मादि जायो साम'खौ सोरा मादि जायो वाव उखुन्दैया बरिया मोनसिगोनलै आं दिनैबा सोर गोलोमगोन संग्राखौ गोलोमगोन होनोमोन ना संख्रि होनानै खोबना होनांगौ खोबना होसिगोन दायो खोबना खोब्बाय बेथिं माबायाव रुना दोनखाबाय नै सबायखौ जाजासिगोन बेयो बरिया सबाय होख्लायनांगौ दिनै जानाया खांना लासिगोन हनै दायो रान्धिनिया गोलोमजोब्बाय बेसे गोलोमाखै दायो अराव थाबाय थायोखाय दा नायदो आरो माबायसा गोलोमगोन बेयाव बोखांना लानोसै ओमफ्राय लरहाखौ सुहैनोसै माहाय बेखौ बोखांना लाबाय नै हनै अरनो होग्रोबाय अरनो माने हानो होग्रोबाय सावना जालाय जानना लाहरबाय लरहा गोदान ना साम'नि थाखाय लरहा गोदान नाथाय मोनसे गिदिराव सोमावबाय थायोमोन ना
मियानि दाउनि गांखङा गारबायना गाराखै गारबाय गाङा गारबाय नै रायजोफोर लोगोफोर दिनै साम'दों होख्लायनोसै साम'दों हख्लायनोसै देना लाजोबखाबाय नै रायजोफोर इसां अयनाय नै बियो भिडिअ लाहोनो बादों नै होनखानायमोन दे साम' हरनायखौ खिथिगोन होननानै डाइरेक्टै थाव हारि माबाखांनानै थाव हारि माबाखाजोबखांबाय आरो ओमफ्राय बियो हरग्रोनो नामायदोंमोन अयनाय खालै हिंसायानो बांद्राय मानो इसां हिंसा मानिबा गरम बरिया एवगासिनो नै दायोबा सामब्राम हारि माबाबाय दिनै रान्दिनि संनाया जायोना जाया गोथाव मोनजायोना मोनजाया दा उनाव होनगोन बेखौनो सोबख'नायनायखौबो बेखौनो सोबख'नाय होग्रोगोन आरो फानलुआ आलु गोसाबा सोबख'नायावनो माबानि बान्दरनि नङा माबेनि माबाया गुस्थिया गोजा जायोमोनलायो हनुमाननियानो ना बेखौ दायो माबानानै बेखौ इदियानो एवख्रबबाय थागोन दायो संख्रि माय हरना हरनो मामा माहायल'सो हरनाय संख्रि होनो रोङालै बियो हालदै होखा हालदैया खारैसो मैगङाथाय बेनिफ्राय एवै खोबना होसिगोन मिट मस्ला सस्मला हरा मिट मस्ला हारि हरा दे थिंना हरलाय खनसे जिरा बेरदोंलै नै जि थम बेरबाय थादों आरो नै साम'दों माबादों मा होनोमोनलायो सबायदों मोनसे गलांगार नांलायलायदों ओइलाय बिखुनजोनि अननायावसो माबा गैया हायाव गोलैनायखौ बबजानो मोनफैनाया बे साम'आ मोनफैनाया बिखुनजोनि अननायाव ओमफ्राय आरो बे साम'नि माबाया मा होनोमोनलायो जोनोम जागाया आरो बिखुनजो बेलेग बिखुनजो बे बिखुनजोनि बिनानाव खोबना होसिगोन इखो ओमफ्राय दायोनो हरगोन आरो दा दसथाना बे बिथिं बिमानियावसो सोङि गैया बियो लाब गैया बनायनो रोङा अमा बेदर बयलार दाउफोरखौल'सो बनायनो रोङो बियो बेलेग बुस्थु रोङा साम'खौल'सो रोंना मायाखै चलो डाल देगा पानी खम जाद्रायबाय दां दैया दा मैगङाव होगोन ख्रें खांख्रां होनजोब्बाय माथो उदैयानो केव सोलायलांबाय आंनिया साम'खौ नुनानै ना माखौ नुनानै मिथिलालै चलो अभी देखते रहो केन्ना साम' मोना ओइ आलाय आइदि साम' मोनामाखै हा गाबाखै दिनै मानो दोनना हा आंना नायलाय जि मोजां थायो आरो इसोरनिया नै जि गुरै जि मोजां नांखायो दाखालि नारिखल माबानाया नै सेस बेनिफ्राय इथिं नै नारिखल ओमफ्राय खुमब्रा नारिखल ओमफ्राय खुमब्रा बियो माहा मोनहैगोन हा रौता नै ओमफ्राय नों दै होना लायासै दे हरदो डाइरेक्ट लुखादोब्रा स्रावहै सबाय लुबाय सबाय
सबाइखौ दांना हरबाय दायो सबाइखौ नै सानना दोङो केमेरा आरो माबायाव दायोबा बोरैबासो नुदों मैलाला नुदों बैखौ गुफुर बोरैबा नुदों अफ्रि हेनसा दायो नायदो नै रङा सोलायलांबाय दायोबा हरना होबाय दायो बेखौ खोबना होसिगोन दसे ना बरियाहै दायनो हरखानोसै दे नंगौना नङा रा मानसियालाय हो इयाव इनिफ्रायनो होना हरदोब्रा नोंनिफ्राय दे सिङाबो नै जि गाहाय थान्दा बोथोरनि थाखायसो बनायखानाय इखो ओरैनो नै अर सायनो हरदो गोदौबाय थादो एबाराव बरति जालायलांबाय माथो मेगना लुबाय आंहा उखुन्दै हाबबाय बेलेगफोरनिया माथो उखुन्दै हाबा माथो जास्राया उखुन्दै जास्राया माथो भिडिअ बनायनायफोरनिया जाहानिया मानो उखुन्दै जादो खाथिफोरावनो माबायोदां हासुबायदां दे जोलै दायो खोबना होसिगोन ओमफ्राय दा मोनबा खिथिनोसै आरो नायदो माबायसा गोथाव जायो गरम जेने तेनेसो लागासिनो नै गोलोमफ्रावजोब्बाय केमेराखौनो माहा बोरैबा संबाय थादों माथो मेगना बिथिं केमेरायाव नायबा ओमफ्राय बेयाव नायबा बोरैबा मोनबाय थादों आरो आं मानसिसो नायगासिनो बे माबाना लाखासिगोन आरो खाम नैलाय गन्थङा माबायसा गोदोर ना पेपे ओरैनो ना पेनजों आं नुयो गायदे फाखा खङा नायलाय नै इयाव सुना लासिगोन दायो माइरंखौ ओमफ्राय मोनबाथाय हख्लायनोसै सोर जानायखौ खिथिगोन आं जानायखौ खिथिया बिखुनजो मोनजानायखौ खिथिगोन र' नायलांबाय था जाजेनबाय नै र' बिथिंनिफ्राय खिथिनो नै जाबाय आयै जि मोजां ग्लब नै गोदौबाय थादों पापा खारैया खम आरो बेलेगफोरना गोजा जालायलाया जाहा जाया आरो बिदि जाहा नै खारै खम माहाय अराव नै दालि सानदों दा याव दोङो साम' दायो हरना होसिगोन दाहार मस्ला डेन्जार गोथाव मोनजासिगोनलै गोथाव जागोन ना जायालै संख्रिफोरा सानाय नायबाय हा दायो नायदो होमबालाय दे रुको सानायनायसिगोन दायो नै सानायनायसिगोन इमियानाखै माबायसा जंखादफान इमियानाखै माबायसा जंखादफान जायो खुगाया नों दे सानाय नायदो गोथाव जाबाय सोलायनायखौ फट' मोनबाय दा बरिया होनानैसै आङो आखाइखौनो सोलायलायबाय नै मोनबाय खांसिगोन दायो दसे माबाबावनानै खांसिगोन आरो दा उनाव इसिङाव खिथिनोसै चालौ थ' माब्रै दं लोगोफोर नै
मोनबाय माथोब्रा बुरंग्रायालाय एइला लागाव लोगोफोर नै साम' नै नायलाय बाब साम'जों सबायजों अनलाजों दाउजों गैया सबायजों साम'जों ओमफ्राय खुमब्राजों खांख्राइजों हख्लायनोसै दिनै hey सोबफायलाय सोबना देखायलाय आं देखायालै खोबना होबाय ओमफ्राय बेथिंजाय दं नै खुमब्राजों माबादों दै खिथिखाबाय खांख्राइदों ओमफ्राय ना ओमफ्राय खाम ओमफ्राय गार' उन्दै ओमफ्राय खाम बेनिफ्राय आरो दोङो दोंनायालाय बे सिङाव दोङो आरो ओमफ्राय इथिंजाय दङ नै अमा बेदर मैयानि माखन जाना थालायलायनाय नै फ्रिजआ माने साफा खालामबाय आरो बेखायसो देखायदों नङाबाथ' देखायामोन आं दे सावसुब्रा दे नै लोगोफोर नाय मायसा मिनिदों आरो नै जानोसै हख्लायनोसै So thank you di video ke जोबजासिम नायनायनि थाखाय टाटा बाय बाय